आदिनो तो सुक्लासिम थांगो बिन लगिते खरकसा समितिर प्राहि जों ससियेल मिडिया नुग मांखा फियाबा जों आदिनो आं पुला जे मेन प्रब्लेम अब आं सायखनानै मन किसा चिन पाब्लिक रनो बरक तुमुं कन्फ्यूजन दं हांकाय तिनी तो चिन गोबां मा युथ टाइप फाइना तंमानि फियाबा नगो बाक्सानि यु हारिबुसनि मताइरं तंमान बगै बरतिन जरानि मालिया फियाबा तिनी तै जरा करिन बगै तिनी अर अस कम फान जों जरा खापात बस तेबो बरक तंगो चिनि बागै चिनि 10000 नि तेब बिसि तंगो चिन लगिबो युथ बाय अकर बाय जत बाय मिलिबोय इंगे आं ओ थानायनि सुक्ला बाय जे प्रब्लेम लायमानि आबन किसान नंग आं लुकुरं चेरे सायखना मसंगो चिनि 8 तारिखनि सालो चिन कायसा सेन्ट्रल मिटिं तंमानि फियाबा जों सेन्ट्रल मिटिं किसा कक कथालायंग मा बाय बकाय डिसिसन नाका जों कांग्रेस थांफायनाय हिनै फियाबा बिनि आं दे 6 दिन साइलेन्ट के तंमानि आं आबो किसा ऑब्जर्व खाय नायखा जे बतामनि बागै आनम हाय खलायका बेजालाव खिखलायका लुकुरं बसं बेजाल तुबुखा आं नायखा बिसिंति जों सायमानका ते प्रमाण मानखा जे शुक्ला नुवातिया जे थांनाय जे मानदायो जे चिनि ताखो खरकसा बुजागै जे हॉस्पिटल क्लाइमानि आबो नायनो थांगो फियाबा आबो सावो जे बुबाग्रा बाय जे फटो सोशल मीडिया रिमानि ब साइमाया वइनो बुबाग्रा साइमे ब शुक्ला बाय कुनु कांटेक्ट करिनो बुबाग्रा नायनो थाङो फियाबा बुबाग्रा कल खाइनावै बताम खलायका सार मेबारनो माजरा बेरै ब साकसांनो पार्टीनि भयसर खाइजगै कांग्रेस थानानि अबाहाय टार्गेट नायफेमानि ब साका जे आं तुमु जदि सोशल मीडिया नि अबन रेखा हंकाय बवान सुका जे जोंनो आनो IPFT रो पार्टी थिखलाय रहनाय फियाबा अम हाया जे बुबाग्रा फटो बोय जे फटो रिमानि बो आरिमान परे जिनि युट्रो जों के बनो अम हाय आतिखलायना जों साया जों दा शुक्लानि दा बलरामनि नगा सालसे मिटिं आसो लेखा आरो ब साकसांनो गसो जे आं पार्टी रिजाइन दिसिनाय फियाबा बन के रिजाइन हिना हिया जतन हामजालाय सामुं खालायना तांगो फियाबा ब आदिनो सडनली बताम खले प्लान खाय ब जों जतन बुबाग्रा मालानि हितु फेगा मालाय तु फेम परे बुबाग्रा बन साका नों कांग्रेस जॉइन खायनि तासादि नों सादि जों जत मिलिलाय अंकना बागै नों कांग्रेस जॉइन खायनांया नों जस्ट बुबाग्रा लगिदिना सिमन फाइमानो जोंबाय ओ मोमेन्ट सिडेन्सि अमेन्डमेन्ट बिल न कासुनान बागै एबा ओ मोमेन्ट चिनि महाराज कुमारिनो जों कप्लाय खालायनो बागै फियाबा शुक्ला ब साइं साइनो जोंनो केबनो सुनिया ब प्रेस मिट खायफोर जों गाना आसुजाक नर बनुगि तखना आं मुंसा कक साया दिनो अंगाय जेफोर ब प्रेस मिट खायफोर साका जे आं कांग्रेस जॉइन खायका गोबां मा ब सार एनसि सं दारतै सार एनसि सं मुंगै सार मेम्बार सं बय गोबां मा ब सिलसाका nga फियाबा ब आबन लगे तेनि दिने फुंगो ब साकसानो डिसिसन नावै काबै रो एक्टिंग खाय ब साकसानो फिरगै थांफिरगा ब वानसुका जे ताबो अरो हागे काबै थांगा हंकाय आन IPFT रो गसिया हंका आंगसे बिजेपि थांफायनाय अमते प्लान खापो बिनि जे बिसिंते जों सायमामनि हाबन हाबो बिनो अन डिसिसन आं बनकुन ब्लेम खायनो थांगिया आं मुसुङो जे आं 10 दिन जदि लामा का सुबै जों जदि चिन अ फाननो जों बिप्लव कुमार देमनो याफारि तनियुइ जों थंजागै तंमा हंकाय जों चिनि महाराजना चिनि आसुक चिनि बागै साक थारै बसायने खले फिल खाय तंमानि चिनि बागै सामुखलाय तंमानो जों लगिरिनो चिनि ताम सायन खाबा लुकुरो अब आनि सुमं आनि वान सुकमानि यांके आं बुबाग्रानो पयतिसाव एबा बन हामजगै जों तिनि जत पालखे लगिरिन हनि तिनि कामिनि अकरारक युथनि तै अकरा IPFT नि IWFT जत जों लगिरिन हनि जों खा थन लायका आइ ताको